bareng dah apa? Pi. Kacau. Hayan. Hello. Hai लोगोफोर. खुलुमबाय गिबियावनो. बुंदो ले. दा. Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। आंल' नङाहाय जोंहा मुथुबो दङ ओमफ्राय हिमानसि बिमाबो दङ हिमानसिबो दङ। जोङो दायो आलासि जानो थांनो नागिरदों माबायावहाय भैरबकुन्द'आव नैबे जाहा मुथुनि बिब'आ आंनि बाजै बिसोरनाव थांनो नागिरदों ओमफ्राय आरो दैफांनिबो थांफागोन मुथुनि बिनानाव आंनि बिबोनां ज'हैनो भैरबकुन्द'आव आलासि जाहैगोन आरोना ओमफ्राय बेफोरखौनो एसे भिडिअ बानायलांसै आङो दिनै दिना माबायदि थाङो बेफोरखौ देखायलांसै जायफोरा आं भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय ओरैबायदि देलायदो नै अनजि आलासि जानो थांगोनावनो देलायनायनि जाहोनाबो ओरैबायदि आरोना जोंथ' भैरबकुन्द'आव आलासि जानो थांगोन नालाय ओमफ्राय भैरबकुन्द'आवबो एसे बेरायहैगोन ओमफ्राय बेरायथ'नो अनजिया एसे रिल्सफोरबो बानायनो हागौ नालाय बेनिखायनो एसे देलायबाय नै देलायनोथ' बारा रोङा जिखिया देलायबाय आरोना बुरि मानसिनि देलायनाय जायोहाय न' लोगोफोर ओमफ्राय नै जोंहानि माबाया फुला ओरैबायदि साइज जानानै दङना ओमफ्राय बे फुलखौथ' देनां जोंथिं लामाया गुवार जाबावगोन नालाय ओमफ्राय बेयाव थांजोबगोन आरो बेखायनो एसे भिडिअफोराव लानानै दोनखानोसै एसे मेम'रि जानानै थानाय बायदि ओरै थुदो मुथु लालांदो आं ओरै थांफाबाय थानोसैब्रा फुल ओरै सारि ओरै थांफानो थिनदों आं ओरै सारि जोंहानि समायना बिबार फाइनालि गाइसमोन जों गारि गाखोबाय होनलाय मोनसे नै जों दायो गारि गाखोबाय जों दायो थांगासिनो ओजोंहाय भैरबकुन्द'आव ओमफ्राय नोंथाङा माखौबा बुंनोबा नोंथाङा माखौबा बुंबा दे माखौबा बुंबा बुंलाय for मा जायो B boy C head D dog E pen F fish G wah nusa babani nama mana Dhwnsri Fungkha ओमफ्राय बै आयं गारि सालायनायनिया मा नाम आयं मुथु कमथारनि बेबो नङा जोंखौ जोंना गारिया खाट्रा खारोलै न' एबारथि गिदिंबायसो है मोनफैबाय चिरन्जितजों फोजोंदो खारबो मा गाखोगोलै इयावसो जनांसिगोन नै आमा लाजिदो फोजोङा लाजिनानै बोरैबा जालायलायदों नायख्लेंबाय लाजिनानै नायखुमादों नै जोङो आलासि जानो थांनाया सहैबायबो
ओमफ्राय दसे जिरायदों आरोना बोथोराबो गरम नालाय साबो लोंथ'वाखै जोङो दसे जिरायग्रोनानै लादों र' न'खरनि मालिकखौबो देखायनो मोनथ'वाखै ओमफ्राय नै डाइरेक्ट जोङो ओंखाम जानायाव लांखाबाय आरो भिडिअखौ सा लोंनाय मानायफोरखौ भिडिअ लाबाय थायासै ओरैनोथ' जोङो जुसबो लोंबाय साबो लोंबाय ओमफ्राय दिनै पुर्निमासो नालाय जोङो पुर्निमा दिनावसो आलासि जाहैदों ओमफ्राय मिरामिस जायो नालाय ओमफ्राय मिरामिस गोजा आरोना नङाबा सोरबा बुंहरनो हागौ आरोना माथो आलासि जानायानो मिरामिससो होननानै जोंहानावबो सोरबा आलासिफोर फैबाथाय जोंहा नाल' सङो नालाय बेदरफोरथ' संखाया नालाय ओमफ्राय सोंहरबाय थायो आरोना नोंसालाय मा आलासिफोरनो नाल' होयो बेदरबो होआ माबो होआ बेफोरबायदि आरोना ओमफ्राय एसे खिथानानै होबाय आरो दे बे आंनिसो जा गुमैया वेटार जादोंलै फैसा मोनगोन जोङो आलासि जानो फैनाया खाम जाखांनानै दसे जिरायबाय ओमफ्राय जिरायनानै नैबे भैरबकुन्दा बिसोरनि खाथि जायो नालाय ओमफ्रायो एसे बेरायनो फैदों आरोना ओमफ्रायथ' बेलेग मानसिफोरबो मेरला बेरायनो फैदों ओमफ्राय एसे देखायलांसै आरोना जायगाफोरखौ एसे सोलायबाय सिगांनिख्रुइ ओमफ्रायो बिराद गरमबो नालाय बोथोरा ओमफ्राय बारबो बारदो मालायफोरा दुगैसोदो आंहाबो नुनानै दुगैनो लुगैलायदोंमोन नाथायबा ड्रेस लाबोआखैना बिनिखायनो दुगैनो हाला मालाबा नेक्स्ट टाइम फैबाथाय दुगैलांगोन आरोना आंबो ओमफ्राय र' एसे जायगाफोरखौ देखायलांबावनोसै मोननैसो फट'बो लाखांबाय आरो दा लाबावगोन रिल्सबो बानायनो सानदों नाथायबा र' टाइमफोरा मिलायगोन ना मिलाया माबाला मिलायबोला बानायनोसै आरोना ओमफ्रायथ' बेफोरखि देखायहैनि गथ'फोरनि गेलेग्रा बिराद मोजां दङ टाइम पास नै आंना बेरायनो थांनाया बेयावहाय नेट मोनगोनदां होननानै एसे मबाइल थुबाय थादोंमोन बेखौनो मुथा भिडिअ लाखुमाबाय आंनो एसे नेटनि गोनांथि जादोंमोन नालाय बेखायनो नेट नागिरलाबायदोंमोन आङो ओमफ्राय नै बेयावहाय एसे रिल्स बानायनो होननानै ट्राइ खालामगासिनोमोन आङो ओमफ्राय मानोबा दिनै मोजांखौनो नुथाराखै आरोना बोरैबा नुबाय थादों ओमफ्राय बै मोनसे मबाइलावहाय आङो बानायदों बानायनायालाय रोंलायाखै सालायफोरानो रिल्सखौ ओमफ्रायो स्टेटासनिल'सो बानायबाय आरोना आङो वाट्सएप स्टेटासनि थाखाय ओमफ्राय नै जाहा माबा बै जोंहानि आब' जायो आरो बे आब'नि फिसाजो ओमफ्राय जों सानदों बेयावहाय दसे गाखोबाय आरो ओरैनो बिस्राबो बेरायनो थांदोंमोन बेयावहाय नाथायबा बिसोरखौ भिडिअसो लानाय जायासै आरो ओमफ्रायो बेयावबो नै ओरैनो एसे थाबायलाबायनानै भिडिअ लादों माखौ देखायबावनो जाबाय आं जायगाफोरखौ ओरैनोथ' बांद्राय गैसोआ ओमफ्राय नै बेयावहाय दुगैयो मानसिफोरा बिरादनो आंबो दुगैनो बिराद गोसोमोन नाथायबा ड्रेस लाङाखै बेखायनो दुगैबोनो हायासै ओमफ्राय नै बियो सारनि हिन्जाव ओमफ्राय सारखौसो भिडिअ लानाय जायासै आरोना नरेस्वर सारनि हिन्जाव ओमफ्राय बैयो फिसाजो नै एसेल' नुबाय सारखौ ओमफ्राय आंहा सारखौनो जोंहानावबो फैखांबाय सिगाङावहाय नाथायबा आं मानसिफोरखौ एसे थाब बावगारो नालाय ओमफ्राय नंगौना नङा जाबाय थादोंमोन आरो ओमफ्राय उनावसो मुथुनियाव सोंनानै मोनथिफिनबाय ओमफ्राय नै जोंना फेमिलिया जोंहा बाजैया नै बिथिं जिङाव थानाय बेग लानाया बिस्रानावनो थांदोंमोन जोङो आलासि जानो बिसोरखौ बारा भिडिअखौनो लानाय जाथाराखै बारा ज' थानाय जायाखैमोन ना आं एसे गिदिंलाबाय थाबाय ओमफ्रायथ' दिनैनि भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर हनै जोंनि भैरबकुन्दनि हाजो गावख्लाबा दाबो दंबाय थायो होनदों ओमफ्राय माइब्रा हाजोआसो गैथारला आरो खावख्लाबसेल'थारसै नाथायबा माइब्रा हाजोनि खाथियावहाय थांनानै भिडिअ लाहैनाय जायासै आइलायबाय फिसासा ओमफ्राय अखाफोरनि खाथियाव दं नङा फिसासा बेनोमोन आरो माइब्रा हाजोआ फिसाथारसै ओमफ्राय जायफोरा दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय एकदम सिम्पोल भिडिअ दे बिदिब्ला एसेनोसै बाय बाय